हेलौ लोगोफोर बरायबाय आंनि बड'लेण्ड कसार इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो नोंथांमोना आं दिनै मोनसे भिडिअ बानायदों। आंनि भिडिअआव नोंसोर नुखाबोबाय सिगाङाव भिडिअ बानायनो थाखाय नायलांदो भिडिअखौ आं बेबायदि बानायबाय। नोंथांमोना आंनि साइडनि भिडिअ नुखागासिनो बेबायदि बानायनो थाखाय नोंथांमोना गावबागाव नेट अन खालामना लानांगोन। लोगोसे नोंथांमोना जायखिजाया वेबसाइट गुगोल क्रोम ब्राउजार बिदिनो UC ब्राउजार बिदियाव थांनो हागोन। आं क्रोम ब्राउजाराव थांसै। क्रोम ब्राउजाराव थांनानै बेबायदि इन्टारफेस ओंखारो। आं बानायखानायखौनो ओंखारदों आं दानफिनबाय बेखौ। दानिया नोंथांमोना सार्च बाराव सेरदो गावबागाव। बिनि उनाव सार्च खालाम FLIXPRESS फ्लिक्सप्रेस बेहाय सार्च खालामदो। बेबायदि पेज ओंखारगोन। दानिया नोंथांमोननि फार्स्टनि फ्लिक्सप्रेसआव सेरदो। लडिं लानोसै। ओंखारबाय नै नोंथांमोना जेसेबां इउज खालामो नुनो मोनगोन नै भिडिअ क्रिएटेड रेजिस्टार इउजारनि बेसेबा जाबाय। नोंथांमोना गेट स्टार प्रि अर्डार सेर फरिडार बेबायदि इन्टारफेस ओंखारगोन। नोंथांमोना स्क्रल डाउन खालाम। सरि आंना रेजिस्टार ना ओंखायनोथ' बेबायदि जादों। फैफिनबाय आङो सेरफिनबाय गेट स्टार फर फ्रिआव। नोंथांमोना गावबागाव जिमेल नांगौ। जिमेल गैयाबाथाय जानाय नङा। नोंथांमोना जिमेल गैयाबाथाय गोदान जिमेल बानायनो हागोन। बेहाय इउजार नेम फार्स्ट नेम लास्ट नेम इमेल एड्रेस पासवर्ड कनफार्म पासवर्ड ओमफ्राय नैहाय इंग्रियाव थुदो। ओमफ्राय रेजिस्टाराव सोना होदो। होनबानो जाबाय। दा आंना जिमेल दंखायो बिनि थाखाय सिं आप उइथ इउर गुगोल एकाउन्ट सेरबाय आङो। एसे लडिं लागोन। गावबागाव जिमेल होनांगोन। बेहाय आं जिमेल होबाय। आंनि जिमेलखौ एसे लडिं लागोन। दानिया फैबायानो। नोंथांमोना नुनो मोनसिगोन बोरै बानायनो। फैजोबबाय। गोसो बायदि बानायनो हागोन। नोंथांमोना प्ले बानायना नायनो हागोन। बेबायदि प्ले जिखौ मोजां मोनो बेखौ बानायनो आं बानायनाय शर्ट टेक्स्ट नोंनि चेनेलनि नामखौ लिरबानो जाहैबाय। नायनो हागोन। नोंथांमोना बे मोजां मोननायखौ 2 नाम्बाराव थांदो। ओमफ्राय नायफिनदो स्क्रल डाउन खालामनानै माबायदि नांगौ नोंनो। बेहायबो मोजां मोनोबाथाय 3 नाम्बाराव थां। बिदिनो 4 नाम्बार 5 नाम्बार 6 नाम्बाराव थांनो हागोन। बिदि नायनो हागोन अबेखौ मोजां मोनो नोंथांनि गोसो। दानिया आं मोनसे जायखिजाया बानायना खोन्थानोसै नोंसोरनो एगजाम्पोल हिसाबै। सरि फन फैदोंमोन एसे डिस्टार्ब जादों। नोंथांमोना गावबागाव बानायनो हागोन। नोंथांमोना गावबागाव गोसो बायदि फट'नि बानायनो हागोन। फट' गोनांबो फट' गैयै बानायनो। आं जायखिया खोन्थानोसै नोंसोरनो। बेखौ लाबाय आङो मोनसे क्लिक बानायबायहाय प्लेनि कस्टमाइज नाव सेरदो। मोनसे पेज अपेन जागोन। आं सार्च होनानैसो सेरगासिनो दं बेनि थाखाय एसे प्रब्लेम जादों। नोंथांमोना टेक्स्ट लिरनो हागोन। भइस नावबो सोनो भइसबो बानायनो हागोन। भइस सेलेक्ट बानायनो हागोन नोंथांमोना।
फेमिल नांगौना मेल नांगौ रबटनि नोंथांमोना जि बुंनो चेनेलनि नामखौ बुंनोबाबो लिरनो हागोन। आंनिहाय बड'लेण्ड कसारि आंनिखौ लिरनोसै बड'लेण्ड कसारि इउटुब चेनेल आंना आंनि नामखौ बेवहाय आंनिहाय सेलेक्ट बानायनोसै गावबागाव खालामना लानो हागोन। नोंथांमोना मेल फिमेल बानायनो हागोन। आङो मेलखौ बानायनोसै। नोंथांमोना गावबागाव कालार चेन्ज बानायनो हागोन। नोंथांमोना ब्लु ग्रिन रेड पार्पल येल' आंहाय रेड लानोसै। नोंथांमोना शर्ट टेक्स्ट जागोन। शर्ट टेक्स्ट बड'लेण्ड कसारि लिरबाय आंहाय गाहायाव इउटुब चेनेलखौ लिरनोसै। जाबाय। नोंथांमोना अडिअ सेलेक्ट बानायनो हागोन गावबागाव एड अडिअ सोंनानै आं अडिअ थाखानायखौ होनोसै। नोंथांमोना बेहाय 720p आव सेलेक्ट बानाय ओमफ्राय बेहाय साबमिट अर्डार सेर बिदि इन्टारफेस ओंखारगोन। ओमफ्राय नोंथांमोना नैहाय एस प्लेस अर्डार सेर बेबायदि ओंखारगोन पेज। आरो मोनसे बानायबावगोन बेहाय गाहायथाराव नुदों नोंथांमोना भिउ माय अर्डार सेर एसे लडिं लागोन हो खारबाय। सार्च होनासो सोदों इसिंहायथ' एसे प्रब्लेम जादों। मबाइलाबो एसे हें मारिदों सार्च होनानै सोनायखाय। नै जाबायना आंना डाउनलड जाबाय। क्लिक फर रिकभार बेबायदि ओंखारगोन पेज। दा उनाव प्ले खालामना नायनो हागोन। स्ल' Badel and Coker YouTube channel. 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 जाबाय बिदि आंना मा होनो गेलारियाव थाहैबाय आंना। आं दा बेग बानायनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालाम। बेल आइकनाव सेरनानैबो एलाउ खालामना ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ आगारनाय लोगो लोगो नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक्स।